दिनै फोसावबाय आसाम हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्ट फुंनि 10:30 रिंगायाव फोसावबाय आसाम हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्ट आरो दिनैनि सानाव एचएस आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर जाफुंसारनाय आरो बेनि गेजेराव बबे बबे जिल्लायाव मा आयदायाव बेसेबां मोना सेथि मासि आवग्रिनो हादों नोंथांमोननो फोरमायनो आवगायबाय। आसामनि मादाव बाक्सा जिल्लाया आर्ट्स एबा आरिमुआरि आयदायाव 94.29 जौखोन्दो मोननानै जौसिन एबा सेथि मासि आवग्रिनो हादों। तामुलपुर जिल्लायाव बिगियान एबा साइन्स आयदायाव 98.39 जौखोन्दो मोनना आसामनि मादावनो जौसिन एबा सेथि जायगा आवग्रिनो हादों। लोगोसे माजुलि दक्षिण सालमारा मानकाचाराव कमार्स एबा फालांगियारि आयदायाव आसामनि मादाव जौसेयाव 100 जौखोन्दो मोननानै सेथि मासियाव जायगा मोननो हादों। नंगौ दिनै फोसावबाय एचएस आनजादनि रिजाल्ट आरो दिनैनि सानाव एचएस आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर जाफुंसारनाय साफ्रोमबो आनजाद होगिरि फरायसा फरायसुलि आनजाद होगिरि बिथांमोननि आरो बिमा बिफानि खुसिनि सान आरो बे बोसोरनि एचएस आनजादाव आर्ट्स एबा आरिमुआरि आयदायाव बांसिन जौखोन्दो मोनना आसामनि मादाव सेथि मासियाव मोननो हादों बाक्सा जिल्लाया। आसामनि मादाव बाक्सा जिल्लाया आर्ट्स एबा आरिमुआरि आयदायाव 94.29 जौखोन्दो मोननानै जौसिन एबा सेथि मासि आवग्रिनो हादों। तामुलपुर जिल्लाया बिगियान एबा साइन्स आयदायाव 98.39 जौखोन्दो मोनना आसामनि मादावनो जौसिन एबा सेथि जायगा आवग्रिनो हादों आरो माजुलि दक्षिण सालमारा मानकाचारा कमार्स एबा फालांगियारि आयदायाव आसामनि मादाव 100 जौखोन्दो मोननानै सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों आरो दिनैनि साना साफ्रोमबो एचएस आनजाद होगिरिफोरनि थाखाय बे मोनसे गिदिर जाफुंसारनाय। लोगोसे बिटिसिनि मोनबा जिल्लाफोराव एचएस आनजादनि फिथाइया बबे जिल्लायाव बेसेबां जौखोन्दो मोननो हादों नोंथांमोना नायलांदो। बेफोरनो जाबाय सेथियाव दं बाक्सा जिल्ला। बाक्सा जिल्लाया मोननो हादों 94.29 जौखोन्दो। नैथियाव तामुलपुरा मोननो हादों 88.63 जौखोन्दो। थामथियाव उदालगुरिया मोननो हादों 83.39 जौखोन्दो। ब्रैथियाव चिराङा मोननो हादों 77.87 जौखोन्दो आरो बाथियाव क'क्राझारा मोननो हादों 76.66 जौखोन्दो।